कख्लाबारि ब्लक UPPL राजखान्थि हानजाया 33 बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। कख्लाबारि ब्लक UPPL 22 नं कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खामा दैसा सुबुं समाज नब्लाङाव 33 बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। खुंफुंजानाय बे जथुम्माया दिनै फुंबिलिनिफ्रायनो मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। बेबायदिनो हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनायनिफ्राय जागायनानै मुंख्लं बावनाय, बिफां गायनाय, गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बायदि हाबाफारिफोरबो लानाय जायो आरो बेनि उनावनो गोजोन खौसेथिनि नोजोरजों 6 किल'मिटारसो हारिमुआरि हानजा सोनाय हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लाफैयो मिरु UPPLनि नेहाथारि जोंस्रां ब्रह्म, 22 नं कख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर', मसलपुर जिल्ला UPPLनि लोगो आफादगिरि हांगामा बर', मसलपुर जिल्ला UPPL नि नेहाथारि चक्रपाणि बर' आरो लोगोसे मोनगु प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि मासिगिरि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा दिनै कख्लाबारि ब्लक UPPL नि जे सानसेनि हाबाफारि लानाय जे कनफारेन्स, बे कनफारेन्सआ खामारदैसा PCDC नि सिङाव खामारदैसा रुरेल स्टेडियामाव जादों आरो दिनै गुबुन गुबुन हाबाफारिखौ लानानै दिनै बे कनफारेन्सआ खुंजादों आरो लोगोसे फुंनिफ्रायनो जागायनानै दासिम जों गुबुन गुबुन आयदानि सायाव खामानिखौ मावबोबाय थाबाय आरो दा नैबे 125 नं नेशनेल हाइवेनि गेजेराव गोबां जागायजेननायनिफ्रायनो गोबाव बोसोरनिफ्रायनो गोबां एक्सिडेन्ट जाबोबाय थादों। दाखालि बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो हारिमु नेहाथारि बिथाङा नैबेवहाय हाबा जागोदानानो रुंसारि जालांबाय। आरोबाव मिरु माइनाव आफादनि जि बाथौ आफादनि जि कनफारेन्स दंमोन, बे कनफारेन्सआवबो भलेन्टियार जानानै फैनाय सासे मनजित होननाय सासे फरायसाया, उन्दै फरायसा, गु थाखोआव फरायनाय सासे उन्दै फरायसाया एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जालांबाय। आरो बेनि अनगायैबो जुदि जों सानोबाथाय गोबां बे नैबे लामायाव एक्सिडेन्ट जादों। बेखौ लानानैनो जोंनि UPPL कख्लाबारि ब्लक UPPL गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे जों समाजखौ फोसाबनो हायो बा समाजनि जिखिनि सांग्रांथि बेखौ जों लाबोनो हायो, बेखौ नोजोर बोनानै नैबे आथिंजों हानजा सुनाय, बे हानजा सुनायखौ जों लानाय जादों। आसा खालामो नैबे हानजा सुनायनि गेजेरजों बा दिनै नैबे कनफारेन्सनि गेजेरजों जों UPPL दोलोआ समाजनि गुबुन गुबुन जिखिनि जौगानायनि जिखिनि खामानिफोर, बे खामानिखौ मावनायनि अनगायैबो जों जाहाथे समाजखौ मोनसे गोजौ थाखोआव दैदेनलांनो थाखाय समाजनि जिखिनि सुबुंफोर, बे सुबुंफोरखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जों सांग्रां खालामनानै गावनि जिखिनि जिउ दैदेननायजों लोगोसे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा महर लानो हानाय, बे लानायखौ जों नाजादों आरो आसा खालामो इयुन समाव जोंनि जिखिनि गोजोन जि एकर्ड, बे एकर्डजों लोगोसे गुबुन गुबुन जौगालु माखासे खामानिफोरा फैनायजों लोगोसे जोंनि समाजाबो जाहाथे समानै आगान सुरलांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै नैबे हानजा सुरनायखौ खालामनाय जादों। आरो दान्दिसे उनाव जोंहा थान्दै जुथुम जागोन आरो मोनसे गेवलां मेल दं। बे गेवलां मेल आरो थान्दै जुथुमावबो जोंनि समस्तिनि मानगोनां MLA, थामहिनबा आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म सारा सफैगोन आरो आफादारि बिथिङाव सावरायनो थाखाय जोङो मिरु UPPLनि सासे नेहाथारि, गाहाय नेहाथारि बिथां राजु नार्जारि बिथांखौ लेंहरनाय जादों। आसा खालामो दिनै जोंनि कख्लाबारि ब्लकनि UPPLनि दिनैनि जि सानसेनि हाबाफारि, बे हाबाफारिया गाहामै गाहाम मोजाङै मोजां जोबनानै थांनायजों लोगोसे बे जथुम्मानि गेजेरजों जों जाहाथे कख्लाबारि समस्तिखौ जौगाहोनायनि अनगायैबो गासै जोंनि BTR ओनसोलनि गेजेराव जों मोनसे मडेल बा जौगालु मोनसे समस्ति जानो हाथों, बेखौ आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों। कख्लाबारि UPPL 33 बोसोरारि जि जथुम्मा, बेखौ खामारदैसा गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जों खुंफुंनो लादों आरो बे एनुवेल कनभेन्सननि गेजेरजोंनो जोङो मोनसे दिनै फुंनिफ्राय जागायनानै फुंनि हाबाफारियाव जोङो पार्टिनि जिखिनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बेखौ जोङो 8:30 बाजिनिफ्राय जागायदों आरो बेनि उनाव जोंहा प्लेन्टेसन प्रग्राम लादों आरो बेजों लोगोसे जोङो दा जिहेथु जोंनि ओनसोलाव माखासे जौ लोंनानै गारि सालायनानै माखासे सुबुंनि जिउ खहा खालामबाय थादों, बेनि सायाव जों मोनसे एवारनेस खालामनो थाखाय दिनै मोनसे हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जों लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि जिल्लानि माखासे दैदेनगिरि आरो जोंजों लोगोसे जोंनि 22 नं कख्लाबारि समस्तिनि मानगोनां MCLA बिथां मन्टु बर' आरो जोंनि कख्लाबारि ब्लकनि माखासे दैदेनगिरि, वमेन उइंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहाबो जोंजों लोगोसे दिनैनि बे हानजा सुरनायाव बाहागो लादों।
नोंथांमोना इयुन समाव समाजनि माबायदि हाबा मावगोन होननानै बुंदों? जोङो जोनोमनिफ्रायनो दिनैसिमहालागै रायजो राजानि गेजेराव माखासे कमिटमेन्ट होबोबाय थादों। समाज फोसाबनायजों लोगोसे जोंनि जि राजखान्थियारि जिखिनि थासारि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो हाबा मावनो थाखाय दिनै UPPL राजखान्थियारि हान्जाया जोङो अराय सम सांग्रां जानानै दङ। समाजनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायानो, समाजनि मोजां हाबाफारि लानानै मोजां खामानि मावनायानो जोंनि UPPLनि गुबै थांखि।